हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सेरानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय नै जोंहा न' खाथियावनो दिनै हाबा दं आंनि हासबेन्ड लानि न' खाथियावनो आदा जायो आरोना जोङो आदानि आब' गोदान लाबोदो जोंहा स' दिनै आङो हाबा जानो थांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थफालायदो जानि न'थ' ओमफ्रायो मेन लामा ओमफ्राय नैना आरो हाबाया जोंहा बाबा गोदोर लानि खाथियावनो सिदा सिदि मुनुआ मालाय बिफा थांग्रोबाय आङो आइया माबानायखाय गोबां गानना फैबाय नोंखौ बरियाबो जादों नोंखौ Abo mo na ina? नै लोगोफोर आंहा खैना गोदानजों जिरायफानांगौ जाबाय ओमफ्राय उनावहाय मुनुआ दिनै पिंक फ्रक गाननानै बिबैजों थागासिनो बिबैया आं मुनुखौ लाना होगोन नों खैना गोदानजों थाफा आरो माबा माबि हेल्प नांगौ जायोबा हेल्प खालामना होबानो जाबाय होननायखाय आं बिन्दासनो हाबायाव खैना गोदानजों थाफाबाय ओमफ्राय हाबाया सानावनोमोन आरो लोगोफोर आलासिफोरखौबो सानावनो लिंखादो फारसे थाल्ला बिदिनो फिसा हाबा नुदिया आंनिखौ फिसा हाबाबाबो नियम नितियासो मेन नालाय नियम गोबां नियम नितिनि गेजेरजों जुलिखौ होबाय ओमफ्राय बरानो खैनाखौ खुलुमबाय जि मिनिबाय जोङो आं एसेबां गोलाव भिडिअखौ देखायबाय थायासै लोगोफोर काट खालामनानै गुसुङैनो देखायनाय जाबाय ओरैबायदि खैनाखौ आथुर जादों माने दा सानबा गुसुं नालाय गोजां बोथोर टाइम डिसेम्बर टाइम बेनि थाखायनो खैनाखौ देलायहोनो आंखौ लिंलायदोंमोन थेवबाबो देलायहोनो टाइम मोनदिया लास्टावहाय आलासिफोरा बिराद फैजोब्बाय बिदि देलायनो मोनदिया आरोना खैना गोदाना ओरैनो जि दं बिदिनो सिम्पोलैनो माबानाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै स' जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर जोंथ' आरो सासे लोगो बिजावजालिबाबो जों लोगो बायदिसो गासैबोखा नालाय बिराद हेपि लोगोफोरजों बिजावजालि मोननायनि थाखाय लोगो मोननायनि थाखाय ओमफ्राय बिराद इन्जय खालामबाय हाबायावबो ओमफ्राय लास्टावहाय मोनायावहाय मोसाबावबायसो लोगोफोर आं भिडिअखौ इमान देखायबाय थादिया थेवबाबो बिराद रंजाबाय जों